मोसाहारि फंबाय बिथाङाबो गोबांथार रां गारनानै बे सावथुनखौ दिहुनदों हयथ' नोंथांमोना बयबो बे सावथुनखौ नायदों बे सावथुनखौ नायोब्ला जों ओरैबायदि फिल खालामो बेखौ जोङो मोनसे नेशनेल लेभेलसिम बे सावथुनखौ जोङो दिन्थिनो हायो आरो दिनै फैयै लेहेर फिल्म प्रडाक्शन बिदिनो ग्र' जानायखौ नुनानै जोबोर दा मेडाम पारुल भराली बर' बिथाङाबो दिनै बे बोसोराव आङो गोबांथार रां इनभेस्ट खालामनानै टाइमखौनो होनो हायासै जोंनि बर' नेक्स्ट सावथुन फिल्माव मुलुगखौ मोनसे मोननै लेभेलसिम फिल्म लांनो आंना थाखाय रायज्लायगासिनो नाजादों दङ दा थाबैनो आं बिथांमोन नोंथांमोननो शेयार साफ्रोमनोबो खालामनानै होगोन जायफ्रा थाखा फैसानि खोथाखौ सिन्था खालामाबालासिनो बर' नोंथांमोनाथ' सावथुनखौ मिथिखागौ गोजौ जानांगौ थाखोनि आंना दिहुननानै आरो बे सावथुनखौ जोङो कम्पानि दङ बर'फोरनि दा अनगायैबो जोङो गुबुननो दख'ना बानायो नायहोनायनि दा बेबस्था बिदिनो आङो खालामदों वेभिं बानायदों जिखिनि सेक्रिफाइस होदों दा जाहाथे बेनि जोंनि थाखाय बर' आं बिथांमोन हिन्जावफ्रा साफ्रोमनोबो गोसो गोरबोनि साबायखरखौ रां बावहरगोन खामायनायनि आरो थाखाय जोंनि एसे साफ्रोमबो बर' रायजो राजा मदद नोंथांमोननिसिमबो मोनो आङो रोजा बेनि रोजा थाखाय साबायखर जोङो माने बावहरगोन वेभिं बानायनाय मानोना जादों आरो नोंथांमोना जाहाथे जोंनि जोंनि बर' सावथुनखौ ओरैबायदि हिन्जावफोरानो अनसायो फाननानै जाहाथे जोंनि जाय अनसायनायनि माबाखौ थाखाय जों बिजनेसखौ बर'फ्रा दिनैनि फायलांनो दिनावहाय हायो दा बेनि थाखायनो आंना मोनसे ब्रेन्ड दङ 40टानिफ्राय बिबार दा बेनिनो आङो 50टासिमहालागै जोङो खामानि सावथुन मावो दिहुनग्रा जाबाय आरो लोगोसे बुंनो आंना थाङोब्ला गोदान बुटिकबो खुलिदों नर्थ इस्टआवहाय बर' बेनिनो हारियानो आङो बिराद बयनिख्रुइ बेस्थ' बांसिन जानानै सावथुन दंमोन बे दिहुनग्रा बोसोराव मोनसे जाथि हिसाबै दिनै हिस्ट्रियाव लिरनानै थेंक इउ दोनजादों